साहित्य एकाडेमि बान्था होननानैथ' बुंला आं बेथ' मोनसे जेनेबा जोंनि थाखाय मोनसे स्वीकृति बा गनायथि आरो बे बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां बेखौ हले जों होनगोन मानो होनोब्ला बर' रावा मोनसे समाव दवानसो होनजाबायमोन ना आरो बर' बिजोंजों फरायनो हानाय बिदि खुनु बेबस्था गैलामोन स्कुल कलेज गासिबो जों गुबुन माने बिजोंजों फरायोमोन थ' बर' रावा गोमानायनि लामायाव थांबायमोन ओमफ्राय फैयै फैयै जोङो मोनसे समाव बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों बर' रावखौ स्कुलाव थिसनबाय फरायसालि गायसनबाय बर' बिजों गायसनबाय बर' रावखौ जोङो थुनलाइ हिसाबै महर होनो थाखाय नाजाबाय बर' साहित्य सभाया फैयै फैयै दा नैबे समाव जों 2003आव जिहेथु एकर्ड खालामनो मोन्दों बर' हारिया भारत सरकार आसाम सरकार आरो BLT बे एकर्डनि गेजेरजों जोङो बर' रावखौ भारत संबिजितनि 8th सिडुलाव जुदि सोनो हाबाय थिसननो हानाया बिराद गिदिर मोनसे जोंनि एचिभमेन्ट बियो बिराद गिदिर मोनसे जोंनि रंजाथाव बाथ्रा थ' बर' रावा जेथियानोखि 8th सिडुलाव हाबबाय भारतीय भाषा जिमानखि दं जेसेबां दङ दा गासै 22टा माने भाषा बे 8th सिडुलाव हाबनाय दं बेनि गेजेराव बर' रावाबो जाबाय अबयसे इंलिस आरो माबा दंबायो बे बेलेग खौरां दा अब्लाबो जोङो बर' रावा जेब्लानाखि 8th सिडुलाव हाबबाय हाबनायनि उनाव जोंहा दायित्य बहुद दङमोन दङ दाबो दङ जे रावखौ जों माहायबाबो जौगाहोनांगोन रावनि जिथु मोनसे स्टेन्डार्ड राव रायलायनायनि मोनसे जिथु लिखित जिथु भाषा बे भाषाखौ जों जौगाहोनाय प्रयोजन दं मानो होनब्ला जोंनि बर' रावा गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन धोरोमनि बाहायनाय जायो सोदोबफ्रा खायफा मिलाया दा लिखित भाषायाव जोङो बेखौ मिलायहोनो थाखाय गोरोबहोनो थाखाय नाजानाय जायो होमबा रावखौ जों जुदि मोनसे स्टेन्डार्ड राव जुदि दानोब्ला बा जोंनि रावखौ जों जुदि गुबुनफोरनोबो फोरोंनो हानाय सोलोंनो हानाय बिदि बेबस्था खालामनोब्ला जोंनि रावा एसे गनायथाव जानांगोन सोलोंथाव जानांगोन बा रायज्लायथाव जानांगोन बे रायलायथाव नङाब्ला बा जोंनि रावा जुदि स्टेन्डार्ड नङाबा गुबुना बेखौ एसेबो माने गुरुत्त' होनाय नङा ओंखायनो आरो बेल' नङा जोंनि रावखौ जौगाहोनाय लोगो लोगो दा लिखित भाषा जानाय लोगो लोगो जों जेब्ला स्कुलाव बेखौ बाहायबाय होमबाना जोंनि रावफोरा गुबुन गुबुनब्लाबो बै समाव दायो खिन्थु दायो जोङो रोखोमसे खालामनायनि माने लामाखौ मोनबाय दा बे समाव जे बिजाबाथ' जिउ सफरनि दाखोन बेनि ओंथिया सार जिउआव जेसेबां दिन हान्थिबोबाय बिनि मोनसे दागो मोनसे दाखोन सल'मा नङा होमबा सल'मा नङा सुंद' सल' ओमफ्राय बेयावहाय मोनबेसे सल' दं गासै 13 दं मा मायथाइयाव लिरदोंमोन सारा बेखौ 21 सनाव पाब्लिस जादों लिरनाया बेबायदिनो गुबुन समफोरावबो लिरनाय जायो नालाय ओमफ्राय बे 21 सनावबो लिरनाय दङ गोजाम माने बे आंना बिनि सिगांनि बिजाबा 16 ओंखारनाय खिनिया बियो बुखाबाय 16नि उनाव जिफोर सुंद' सल' दङ बेफोरखौ ज' खालामनानै नैबेयाव सोनाय जादों दा दिनै जिहेतु होदों एकाडेमि बान्थानि थाखाय बे समावहाय बबे मोनसे सल' लिरनाया नोंथांनि मथे बबे मोनसे सल'आ बांसिनद्राय लानो गोनां बे बिजाबाव बिमा बिफाफोरा गावनि गथ'फोर गासिबो मोजां सानो गासिबो गाहाम सानो गासिबो एखे रोखोमनि अनो आरो दा आंबो जुदि माबाफोर सोरजिदोंबा लिरदोंब्ला आं लिरनायफोर गासैखौबो आं गावनि जेबा मोजां मोनो गासिबो आंनि थाखाय साबसिन खिन्थु जायफोर फरायग्राफ्रासो बुंगोन बबे मोजां जादों बबे गाज्रि जादों बबे बेसेबां स्टेन्डार्ड जादों
ओंखायनो आं बिसोरनि सायाव बिथांमोननि सायावसो हगारना होगोन। दा बे गनायथि मोननायनि जि फोसावबाय बेखौ मोननानै सारनि गोसोआव माबोरै नांदों सार? रंजादों, रंजानो मोनदों। जे बे उन्दै समनिफ्राय बिदि माने थुनलाइ सोरजिनायखौ गावनि मोनसे पेसा बायदि निसा बायदि खालामना लानानै जा जा खस्थ' मोनबाय बेफोरखौ बावनोबो नाजादों। खस्थ'आथ' ओरैबायदि खस्थ' लिरनानै जों मा मोनो एक नम्बर खोथा लिरनानै मोननायनि खुनु राहा गैया बर' थुनलाइयाव। असमियाव आं सिगाङाव लिरोमोन, असमियाव जेब्ला लिरदों दा हमना ला प्रतिदिनाव आं हरनायफ्रा हादिनाव पेपाराव हरनायफ्रा बा बायदिसिना अग्रदुत बा दैनिक अहम बा जिखुनु बे नतुन अहमिया आमार आहम बिभिन्न पेपार आं हरो। बेनि थाखाय जोंनो माबा मोनसे होयो। आं एमाउन्टखौ बुंला, खिन्थु क्रमान्नयै बारिबोबाय थादों। मोनसे समाव आंहा गोसोआव दङ हुमायुन बरग'हाइया बे आसामनि जिखिनि पेपार दङ बे मा खौरां बिलाइ, बे खौरां बिलाइयाव बे मोनसेनिफ्राय बै मोनसे बे मोनसेनिफ्राय बै मोनसे लिंक जायोमोन सुजुगिरि जानो। मानोना बिथां जेराव सुजुगिरि जायो बेवहाय बांसिन माने फाननो हायो, फरायग्रा थायो। ओंखायनो बिथांखौ बिथांनि माबाया बेथन होनना बुंगोन ना मा होनगोन ना दान बान्था ओरैबादि बारिलांबाय बै समावनो, दाथ' नङा बै समावनो 60,000हालागै बारिनाय सासे माने सुजुगिरिनि माबाया बेथना। अथ'स' बै समाव सासे टिचारनि बेथना 8,000 10,000मोन आरो। जेराव सासे टिचारा 8,000 10,000ल' मोनो, सासे हुमायुन बरग'हाइ ना गभर्नमेन्टनि माबा नङा, अब्लाबो बियो 60,000 मोनोमोन। बेसेबां पार्थक्य माने सासे गोरों मानसिखौ सासे बुद्धिजिबिखौ असमिया समाजाव माबायदि बाहायो, माबायदि बिसोरो मुल्य होयो। आरो जोंनि बर' समाजाव लिरनानै सुजुगिरि जानानै मा मोनो बे जायफोर लिरो बिसोरखौ सोंबा गम मोनगोन आरो। दा बे समावहाय नोंथांनि गुबुन गुबुन रावाव दानस्लायनाय बिजाबनि मादाव नैबे जि बान्था मोननो हाबाय बेबो गुबुन रावाव दानस्लाय जादों नामा? बेनिफ्राय मोनसे दङ माबायाव दा बैसोर माराठीयाव दानस्लायनो थाखाय आंखौ माबा खालामहरदों, पान्जाबियावबो नैबे बेबसायी हिन्दीयाव बे हिन्दीयाव ओंखारखांबाय, नेपालियाव ओंखारखांबाय। माबा बर'आव लिरदों बेयाव फालांगियारि आइजो बेखौ लोगो लोगोनो दानस्लायदों। बिसोर दानस्लायनाय हिन्दीयाव दानस्लायदों एक सुन्दर स्त्री, ओमफ्राय नेपालियाव दानस्लायदों बेबसायी महिला। बे दानस्लायनाय बे गासैबो खेथ्रआव आंहा सासे लोगो दङ बैद्यनाथ उपाध्याया आंनो ओरैबायदि खामानि मावनानै होबाय। बिथाङा बर'बो रोङो, असमियाबो रोङो, इंलिसबो हायो, हिन्दीबो हायो, गुबुन गुबुन रावखौ हायो होननानैलाय आंनि बे बिजाबफोरखौ फरायनानै बिथाङा माने हिन्दी रावाव दानस्लायो, नेपालि रावाव दानस्लायो, मालाबा इंलिसावबो दानस्लायो। लोगो लोगोनो गुबुन जायफोर माबा भाषानि जेनेबा माराठीयानो हक, कान्नाड़ानो हक, जिखुनु पान्जाबी, दग्रि बिथांमोनाबो बेखौ फरायनानैनो गावबा गाव भाषायाव बिसोर दानस्लायदों। दानस्लायनो थाखाय बिथांमोना आंनिसिम पारमिसन बिहरो। आं बेफोरखौनो सानदों आरो बिराद मोजां मोनसे आंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा, गोग्गाथाव बाथ्रा। थुनलाइनि बाख्रिया नोंथांनिया मोनसे थुनलाइनि बाख्रिखौ आरोबाव आगानसे दावगाहोबावबाय। बे समाव सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोननिसिम सारा मा साजेसन हरगोन, मा मेसेज हरगोन सार? बिथांमोनखौ थोंजोङै बुंब्ला एसे गाज्रि जायो। मानोना बिथांमोननो जिथु दानि नांगौ बे नांगौफोरखौ जोङो जिहेतु जोंनि समाजानो बिथांमोनखौ माबानो हायाखै, फोलोमनो हायाखै, सुफुंनो हायाखै। बा बिथांमोनखौ जों जुदि सुफुंनो हायाबा बिथांमोनखौ बोरै जों थुलुंगा होनो बा लिरनो जों बोरै बिथांमोनखौ तागिदा होनो। गांसे बिजाबखौ लिरखांनायनि उनाव बेसेबां खरस जायो? गांसे बिजाब दिहुनोब्ला 60,000 50,000 खरस जायो। फाननानैथ' मोना, जोङो 2-3 हाजार थाखाबो मोना फाननानै, माथो बेथ' लकसान जागोन। न'खरनि मानसिया बोरै बेखौ मानिनो बा गाव बोरै बेखौ सैज' खालामनो, सैनो हानो। ओंखायनो आं सानगोन बे गथ'फोरनो जानाय नङा।
बिसोरखौ बिथांमोनखौ जों ओरैनो परामर्स होबा जानाय नङा बिथांमोननो बे थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव जों होनो हानांगोन माबा मोनसे हमना ला जों बिजाब जुदि बिथांमोना दिहुनदोंबा बिजाबखौ बायनांगोन उसित दामाव बायनानै बे बिजाबखौ बायखांनायनि जिथु फैसा बे फैसाखौ मोननांगोन बिसोरो होमबाना बिसोर गावसोरनो थुलुंगानाय मोनगोन आरो लोगोसे आं होनबावगोन अकल फरायग्रानि सायाव सोनारबा जानाय नङा गभर्नमेन्टआबो माबा दं बिबान दं गभर्नमेन्टआ एकदम बिबान दं ओरैबायदि बिबान दङ दाथ' बिसोरो जायफोरा दिनै खुंथायाव दङ जायानो जाथों आरो जोंनि आन्दलनानो मा जोंनि आन्दलना भाषा कला संस्कृति रैखा खालामनाय भाषा कला संस्कृति रैखा खालामनाय बिथा रैखा खालामनाय हा रैखा खालामनाय बेखिनिखौ खालामनो थाङोबा भाषा कला संस्कृति रैखा खालामनोब्ला जों भाषा कला संस्कृति रैखा खालामनाय बेसेबां फैसा जों बाहायदों बेखौ जों साननो गोनां ओंखायनो आं होनगोन गभर्नमेन्टआ बे